सोर हौवा सोर हिनजाव नोंसोरलाय खावब्ला खावब्लिलाय आयो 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 थं थं गाखोलायनानै माखौ फोरलाब फोथाब आयु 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 अबाव थांनो नागिरदों बिसोरलाय मिनि हाला हाला खोब जासिदों माखौबा थं थं गाखोनानै आयु मा जायगा बेलाय बिजि सुग्रा जायगासो बायदि मोनदों आङो माथो आयु हनै नोंथांमोना लिनानि खाफालाव गोजा फोथाखौ नुनानै आसरित जादोंना दा लिनाजों जों मेडिकेलाव थांगासिनो दं नोंथांमोना बे खाफालनि गोजा फोथाया सोरनि बेखौ कमेन्टआव हरदो मा दरखार गोलैदोंसै कमेन्टआव हरदोलाय जाम्बा जाम्बा बाथ्रा बुंलाबायो नोंहा सोरबा सिन्दुर गोनां हिनजावखौ लाना फैदों ना मादों जोंलाय मा मिथिगौ मा कमेन्टआव दरखार गोलैदों दालाय दरखार गैया कमेन्टआव हरनांगौ जोंहा दरखार गैया गावरिमानि फिसा नोङो लिना एक्ट्रेसजों खाथियाव थानाया मालायबा गोसथोनाय दं ना मा दं गोसथोनाय दंबा होजागोन नों गावरिमानि फिसा मैथा गोखै सिख्ला सासे नुबानो हिनजाव सासे नुबानो सिथाब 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 नुवाखै मा मा रायलायबाय थादों आसि थाइनै थाइनै बिजि थुगोन ना मागोन खोन्थादोंथाय बेहाबो खोब गिसिदों माखौबा गोसथोनाय दंबा होजागोन नों गावरिमानि फिसा मैथा गोखै मालाय सिख्ला मानसिजों थाफालाबायनो खाथियाव माखौबा मा देखायसोदों नै बेहाय केमेरा दं नै लिनाया हेन्डसेट लादों शुटिं लानो नागिरनायखाय खुलुमहरदों सोरबाया नै ओरैजाय हेन्डसेट लादों बा खुलुमहरलायदों लिनायाबो बा आरो नै बा अबेयाव दं लिसलाय बा डिस नायदों शुटिं लादोंखाय बेनिफ्राय नै माबा गुफुर हरदों थैगोनसै ना मागोनसैलाय बेलाय बेयाव जिरायगोन ना मागोन बेलाय ना थैगोन माथो जिरायनो खोन्थालायदों माथो जिरायबाय माथो जिरायदो नारगोन ना मागोनलै बिनि उनावलाय जिरायखांनानै नारगोन खोमा जिरायनो मोजां मोनदों खोमालै गथ'आ माथो खुगा हमथालायदो बेलाय बबेनि फैलायखो इसोरलाय फाग्लाना मोगथांसोमोन एसेल' नुज्रिदबाय मोगथां एक्टरा गान्दुआबा मामोन मैथासो खावब्ला ओंखारलायबाय मैथा गोखैयासो माबा बुंफैलायबाय गावरिमा फिसाया थै मा बुंलायखो बेबा आसि थु हनै माबा लिनानैसोल' थुहरबाय थादों थै आया मा खालामनो नागिरदोंलाय मा खालामनो नागिरदोंलै माथो सोरबा खानाय गोलाव एक्टर दंलायो माथो सोरबा हिनजाव मानसिबो दं आरो बै गुफुर गानना खाव थं थं जिरायनानै सोर जाम्बा बेलाय नारलायलायदों बेखौ जि मोजांनो नारलायलायदों मोजांथार मोनदों माथो केमेरासो दंलै केमेरासो लादों माथो आइया सोरखौलाय मिनिहोदोलै गालानानै खेबलाय हरदों माखौबा मा होथेला जोबखोलै बोरै मेगन नुगोनलै बेलाय बिदिबालाय बर'नि एथ' मोजां अन्थथ' एक्ट्रेसखौ लाबोना बेयाव मेगनसो मुथेफैदों ओइ नार्स बायद' बेलाय खि खरसे खेलाय नखर खरसे खेलाय बान्दिसे दुथे गालिलिनो मिनिहरलायदों माखौबा नार्स बायद'आ खि खरसे लाबोना बिदिसो खालामफैदों अबेनि हाफा गालेलि बिलाय गथ' आखाइ खबलायलायदोलै माखौबा माथो उनथिंजाय आदा मोथां एक्टरबो दंलै फोरमानथिनिमोनलै बियो आदाया ओमफ्राय हामायावबो दं देन्जारखालै बियो मैथा गोखै गावरिमानि फिसासो माबा मुथेलायनानै माबा मोखां दिन्थाफोरनि पेले माबा माबि बुख्रु नै अबेनि सोरबा हाफा गालिलिजों बाय लालायदों माखौबा चान्स मोननायावनो मैथानि जात बाय लालायदों चान्स मोनदों नालाय मोनबा नार्स बायदिखौनो लागोनसो नङाब्रा बेलाय माखौबा सिथिं दिगदार दिस्टार्बनो बबाव मालाय केमेरा लानो गोनांफ्रा होथे खालामनानै मुथेनानै थाफैदों मा देखायदों बाव जाम्बा मैथा मालाय एक्ट्रेसजों मा बेयाव खाथि सिथा जिरायदोंलाय आखाइ दांहरलायदों चान्स मोनदों होनना आखाइ दांदों बियो मा सिथा मा फेदेर रायलायदोंलै बेफोरबा फेदेर रायलायदों मुथे मा रायलायखुमाबाय थादों आइ लाभ इउसो होनदों नामालै सिरिलायबाय खुगायानो खेवलायबाय नुदों गावनि सबाय बिमाखौनो देखायनो नागिरबाय थायो चान्स मोनदों होनना बिलिरहरदों माखौबा बिलिरहरलाबायदों मालाय मेंना जिरायदों आखाइयाव सेलेन लानानै आब' लिनाया बे मैथायालाय खाथियाव मा मैदो बेलाय बेरलाबाय थानो मा ओंख्रि जादों मा मादों बोरै मोनदों सोंग्रा मादोंलै बे मैथायालाय नालाय मा दरखार गोलैदों मालाय सिख्ला मानसिनि खाथियाव जिरायो नालाय बेबो मालाय एथ' दामि एक्ट्रेसबाव आरो आखाइ थाइनै दांबावदोंसो बियो मालाय एक्ट्रेसखौ मैथानि जात मैथानि जात मा बेलाय मा थुनानै दिन्थिदोंलाय जाम्बा आइया बेहाबो जि मोजां मोनथारदों मैथाजों रायलायनो
बा लासै लासै जि मोजां रायलायगासिनो बेहाबो मैथाजों खाफालनि गोजान सिन्दुरा सेरें होनदों ना मादोंलै मालाय जायनिखि जानो हालाय मानो होनदों मैथा बा मालाय अखाराङा हाबा जाहैगोन ना मागोन होनदोंलै बा गोजौआव नायदावलायदों माथो सानैबो बा आसियानो थुलायबाय नुदों खाफालावनो थुलायबाय मैथा मैथा गोखै गावरिमा फिसा आइला बिसो होनगारगोन नदोलै दा बाराबा खानाय दांहरलायदों मिनि हाला हाला खोब फुरथि मोनसोदों मेडिकेलाव फैनो मोननायखाय ग्लाब ग्लाब मिनिलायदों सानैबो बे सासेया बबेनिथाय जि गोजौ गिदिरथार बबेनि हिनजावथाय बे माबा माबि जि खोन्थासोदों बुजियाखै जों नोंनि खोन्थानायखौ माखौबा माबायदि जासोदों माखौबा मैथाजों खाथियाव थाबाय थानो मोन्दोंमोनथ' फुरथि मोनसोदों बियो आयौ सोरखौ गियाखाखो बेलाय आयौ आयौ मिनि हाला हाला जासोदों माखौबा मा होनसोदोंथाय खोनासङा जों नों होननायखौ लिना ना थांखुसेबना ना उदैयाव ना गोनां नायलाय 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 मैथानि आखला बावलायनाय कृष्ण खाथियावनो जिरायनानै थालायबाय नुदों बैयाव थां बैयावबो खाथियाव जिरायो बैयाव थां बैयावबो खाथियाव जिरायो गावब्रायमानि फिसाया साला मैथा गोखै मैथा बांगाल गावरिमानि फिसा जिरायनो जायगा मोनबाय गन्थं हुस्लिमलायदों गन्थं मानदों खोमा आरो माखौबा मैथा बांगाल माखौ पेथेर पेथेर रायलायबाय थादों बा सिन्दुरानो फुनलायबाय नुदों खाफालाव फोथायानो फुनलायबाय बेयाव मालाय हाबा जानो नागिरनायाव नोंहालाय मा सिथिं सिथा मोनहैदों मालाय हनै मन्दिराव हाबा जानो नागिरदों एक्टर एक्ट्रिसा नोंहालाय सिथिं सिथा मा मोनहैदों बावलाय जाम्बालाय आयौ मन्दिराव बिदिसो हाबा जायो माथो सानैखौबो थं थं गसंना थानायसो नुदों आं दाबो हाबा जाया है जाम्बा नोंहालाय मा मेज्रांगा मेज्रेंगा देखायलाबायदों मा बुस्थु बेलाय लेथ्रा फाथ्रालाय मेज्रांगा मेज्रेंगा माखौ देखायलाबायदों नोङो गारि जामा मावनो मुस्लिम साइज असाइस बा साइज रागा जोङोहाय आं बाला बिदि देखायलाबायबाथाय बा मालाय हनै खुलुमलायबायानो दा बैयावलाय मैथा गोखायालाय माथो खिथु खिथु माबादों आयु मालाय हाबायानोबा जाबाय दे हाबा जाखाना बुलायनाल' संसार दाजा मोजाङै मोजां संसार जाबानो जाबाय नै मालाय खुलुमदों बोखांदों खुलुमबाय रायजोफोर बेखिनियावनो मैथा गोखैनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय बावहरबाय गोजोन्थों आयु माथो सुटिंसो सोलिगासिनो दं आंहा बेखौनो गावरिमानि फिसा मैथा गोखैखौसो जि रायफ्लांबाय सोरबा दारि गांसेव सेव दंलायो माथो बेबा मा जादोंहाय दे Boleh?